मा नाम गग्रानि नामा औ नाम गैथ'आ गग्राना गग्राखौबो नाम दोननांगौलै बाजै बाजै दखानसो गग्राया बाजै गग्रा होन बाजै दखान नङा बाजै गग्रा औ स' बाजै गग्रा दखानाव जाफैदो बाजैया गग्रा बाजै गग्रा दखानाव जाफैखानांगौ नैलै गेटआ बानायगासिनो माथो गेटआ बानायगासिनो दङ बानायगासिनो थार देग्लाय साबसिन जागोन नामा गेटआलाय हो गग्रा आच्छा मा नाम गग्रानि नामा मा जायगा बे आदा बावखुंग्रि बेखौ होनोमोन ना ओमफ्राय हाजोआ बबेथिंजाय ए बे गोजौआ आबो सानदों मा आलि होनाय खोला थ' आं बिसिनो फैबाय जास्ट नोंसिनि देखायनो थाखाय बे लेखाया जाबाय गारि बाइक बा स्कुटि Wow, sejen model sejen baik. Tahun ini berapa? Baukungri hazi serni onzali neng deglai betanggen naneng gakhehine nengni akhaiजों दौनाय माइब्रा बिदै लोंगौमोन गरसेया लानानै sejen baik. बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों देग्लायबो थांगोन ना नों गाखोहैनो नोंनि आखाइजों दौनाय माइब्रा बिदै लोंगौमोन गरसेया लानानै Nigel Sportsनि ओइ हटेल बेयो मानसिनिबो खालामो गराखौहाय जोंनि खालामानो जाया दाखाजों बावखुंग्रि हाजोआ आखाइ हमलायनाय गाखोहैनायनि नों फैया होनोब्लाबो नेबाय थागोन बावखुंग्रि हाजोआव जिउ बावसोमबोगोन ओइ ब्र आं माबा सोंनोलै सोंनो हागोन ना बे बुंनायखाया सिगाङावबो हिनजावमोनलाय बावनो बुंनायखाया अबे हासिंमोननो बेखौ नागिरदों लकेसना खबर मोनदों बेखौ नांथारगौ आंनो माने बुंनायखा हासुनाया अबेसिम मोननाय खोना दाख्लै सिगाङावहाय हा बावनो हासुदोंमोन ना बावनोमोन हासुनाया बे बुंनायखाया अबे हासुदों आं बेखौ नांथारगौ ओइ बेबो फै दै देग्लायबो नायनांगौ मोनथिबाय दा ओमफ्राय बेखौनो हमजादों मोनथिबाय दा मावखुमागोनसो मा बेलाय फाग्ला खिग्रा नों उल्थासो बेनिफ्रायनो बोखांनो हादोंमोन भुमिखाखौहाय हासुग्राया अबेबा बिथिंनो मोनदां ओमफ्राय नायखुमाग्राया ओमफ्राय बै औवा गाहायाव मोनदां स' नागिरै सङै मोनफैथारबाय ओमफ्राय आङो बैजों थाबायगासिनो दंमोन ओमफ्राय आंनि भिडिअ खालामनायखौ नुनानै माखासे पाब्लिकफ्रा आंखौ बोनानै लाबोदों ओमफ्राय भिडिअ लाहोदों आरोखि ना कन्ट्रल खालामनो हागौलायाखै जादों पुलिसफ्रा फैनानैसो एसे कन्ट्रलाव फैदों पुलिसफोर फैयामोनबा ओरैबायदि गेदारिं जागौमोन स' वाव नोंसोर नुखादों आरो नोंसोरो मिथिखादों जानांगौ भुमिखानि माबानायखौ नैलाय नैबे ट्रिपाल नै बियो फुराना माबामोन बियो हासुग्रामोन ओमफ्राय दा बैहाय फायखाना बानायनो नागिरदों दा बे हासुग्रायाव बे हासुवालासिनो अफायबा बे हासुहैबायना दाना बेफोराव थानाय मानसिफ्रा दाना बुंनायखाय बे हासुबाय नालायथो बैनि मानसिया नुखागोनखाना फंबायमोनखौबो जों बुंहरखाबाय आरो बैनि दखानदारफोरखौबो जों बुंहरखाबाय एबार जोङो ज' नायखुमागोन ओमफ्राय जों सिगांनि बायदि हमजाया होननानै जों बुंदों आरोखि ना दा नोंथांमोनासो मा सानो हमो ना हमा
आंथ' हमजाया नों मा हमजानो गोसो दङ हमजानो गोसो गैयालै आंबो गोसो गैया ओमफ्राय नों नायखुमानो गोसो दंना गैया नायखुमानाय जौफेबालाय नायखुमागोन सोरो गोथांबालाय गोथांबा नायखुमायालै जानाय नङा जाथ्रा जाथारा माबानो हागौ खोमा ना बिदिनो आरोखि ना बेबो गथ'आ एसे माबा रोंगौ बेबो नायखुमानो खिन्थु बे खारनो हाया आरोखि बोरैबा होसो जाबाथाय बे सेसखासै बे हमजाखाबाय आरो एबार बुंखायो भुमिखा बिदि जानला मोनला दाहासुसै आरो सिगांनि बादि थांनाय बोसोरनि बादि दावराव दा खालामसै आरो दावराव दाजासै दा नोंखौ बयबो सिनायोना नोङो मोजां हासुयो होननानै मिथिखागौ नोंखौहाय ओंखायनो नों मोजां हासुयो होननानै नोंखौ मिथिखाबाय ना थांनाय बोसोरावहाय नोंबा थांनाय बोसोरावबा मा स्टाइलजों हासुवामोन दा बेखौहाय मानसिफ्रा बयबो मिन्थिनो लुबैयो एबारथ' नोंखौथ' नायखुमाग्रा मानसिफ्रा बिराद ओंखारखासिगोन आंनो गोसो जादोंब्ला आरो फिल्लायावफा ओंखारा जानो नागिरदों हमजाखाया इसिबां जोंबो माबा नंखाया आं भुमिखाखौल' आंखौल' बुंहरनो नागिरदों हासुनोबा बिदि खना खायथ्रा दा हासु मोजाङै सिदा सिदै मोनसे जायगायावनो हासु दे आरो सिगांनि बादि दा खालामथ' दा जासै दे दोनबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबसक्राइब लाइक शेयार खालामनानै बहा थिंहरो थिंहर आं थांगोन बे नोंसिनि अननायनि गेजेरावहाय दोनबाय आरो भिडिअ मोजां मोजां फैगासिनो दङ गासिबनिबो A to Z